गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रहिमा ब्लग इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय स' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दायो दंफैयो बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार बेरायनो फैबाय आरोना जोबोद मोजां स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो जि मोजां नुहुरो लोगोफोर गोजाननिफ्राय नायनायसाय जि मोजां नुखादों दायो जोंनिथिं जानाय जायगासिम थांगासिनो लोगोफोरनि लामायाव थाबायगासिनो ओरैबायदि समायना साजायदों आङो लोगोफोर नायनो थाखाय बिराद मोजां नुदों ओरैजाय जिरायग्राफोरखौबो बिराद मोजां नुदों मानसिफोर जिरायनानै थानायखौ आरोना मानसि बिथिं एसे लांनांसिगोन बेयावहाय गोबां रोखोमनि बर'नि आर'नाइजों बानायनाय माखासे फुथुलाफोर दं आरोना लोगोफोर जेरै सिखिरि बानायदों डलफिन ओमफ्रायो मुर्तिफोर बानायदों आरोना मोजां नुदों नै दासो हिदुदों दा नोंखो जोंहा दान्दिसे उनावनो दिनैनि बे जर'खा सावरायमेला जागायजेनसिगोन Hujan memang kacau. Mana deng? Kemudian dia begiya, belok. Yes. Mana ke kena? Mana ke? Mana ke dah? Sibuk gila ni berdua tu. इंडिया का बना हुआ है अपने देश का है इसका वेट है 4.1 kg 18 kg से मैचिंग कैपेसिटी है बुलेट आते हैं इसके अंदर 20 बुलेट आपने पहले देखा इंसाफ राइफल मेड इन इंडिया देख लिया ना आपने अभी थोड़ा रशिया घूमने चलते हैं AK-47 नाम है इसका कैलिबर है 7.62 मिलीमीटर कोई भी टारगेट आएगा इसका ओरैबायदि समायना नुयो लोगोफोर बिबार बारिखौ
Harimu Afan is also going to felicitate him with an aronai. Please. Finally, लोगोफोर आब' रिंकि आरो आदा मेहेरखौ फार्स्ट टाइम क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालायदो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ सो माच, लाभ इउ अल।